প্ৰমোদ বড়োৰ দিনত কৈছে হোৱা নাই ইয়াৰ মই মালিক নাকি আজি হৈছে ইয়াৰ মই মালিক নাকি প্ৰমোদ বড়োৰ দিনত হোৱা নাই ইয়াৰো মই মালিক নহয় আজিৰ দিনত যিটো কৈছে সেইটোও মালিক নহয় মই ইয়াৰ গোটেই এইটো আইনগতভাৱে যি কৰিব লাগে প্ৰশাসন আছে বাছ নিৰ্বাচন কোকৰাঝাৰৰ কি ঘটনা ঘটিছে যোৱাকালি যিটো ঘটনা ঘটিছে ছাৰ এইটো ময়ো শুনিছোঁ যে खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनैनि समावहाय गिबिसिनथार पइन्टआवहाय जोङो बिपिएफनि सिएमनि सायावनो जों सावरायलायग्रोगोन नैथियावहाय जोङो रायजो राजा नोंथांमोन दावराव दावसिखौ लानानैनो जोङो सावरायनाय जागोन बेजों लोगोसे आङो दावराव दावसिनि सायावनो दिनैनि भिडिअखौ बानायनाय जागोन बे समाव रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिबाय हाग्रामा महिलारी बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारी बिथाङा दावराव दावसि जाफुनायखौ नुनानैबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंनानै मिनिदों हयथ' नोंथांमोनाबो नुखाबाय नाथाय सासे सिएमनि खुगायावहाय बेफोरबायदि धेमालि बाथ्राया फैनो नाङामोन होननानै आङो सानदों रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनासो मा बुजिदों आं बेखौहाय मोनथिया नाथाय नैबे दावरावनि दायनिगिरिया सोर रायजो राजा नोंथांमोन जों सोरबा आदिबासिखौहाय सोरबा सावथालिफोरखौहाय जोङो सोंखारिनानै बे समावहाय जेबो लाब गैया मानोना बे दावरावखौ नागिरनानैनो सरखार दाखादों बेखौ जों बयबो मिथिखादों दिनै बे दावरावनि बेलायावहाय ससियेल मिडियानि निउज मिडियाफ्रा सोंनाय समावहाय हाग्रामा महिलारी बिथांनि सायावहाय कुइसन खालामनाय समावहाय हाग्रामा महिलारिया आं बे दावरावनि बिगोमा नङा होननानै बुंदों मिथिबायना आरो जेब्लानाखि सोंदोंमोन निउज मिडियाया बिनावहाय प्रमोद बर'नि समाव दावराव जायाखै दानि समाव मानो दावराव जाखो बे कुइसनखौ सोंनाय समावहाय बिपिएफनि सिएमआ बुंदों जे प्रमोद बर'नि समाव दावराव जादों जायाखै आं बिनि बिगोमा नङा आरो दा जाखिनि जादों बिनिबो आं बिगोमा नङा आरो ल' एन्ड अर्डाराबो आंनियाव गैया अब्ला माबे पइन्टखौ लानानै बबे पावारखौ लानानै बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर' बिपिएफनि आइटि सेल नोंथांमोना माबेखौ लानानै दुग्गा खालामनानैहाय 16टा पावार बुंबाय थानायमोन ना दा बे समावहाय आं नोंथांमोनाव कुइसन खालामो दिनै ल' एन्ड अर्डारबो गैया दावरावनिबो बिगोमा नङा आरो रायजो राजाफोरखौ दायथ' लानो बेहा समाय गैया अब्ला माब्रै जोंनि बर'नि गेजेरावहाय बेबायदि सिएम जोनोम जानानैहाय सरखार सालायफिनगोन रायजो राजा नोंथांमोन दावरावआनो जाखानांगोनखा मानोना हा फाट्टा एसटि मेन रिजना बेनोखा दा बे हा फाट्टा एसटि बेफोरो रिजेक्ट जानायनि थाखायनो दिनै जों बे दावरावखौ नुदों फारसेथिं जे अदां बाजाराव थांग्रा लामा बेयावहाय जमा जमा जिरायनानै थानाय नैबेफोरखौहाय रावबो नोजोर होआखिसै आरो पुलिस प्रशासनाबो बेवहाय थांनानैहाय माब्लाबाबो दायथ' लायाखिसै नैबेखौहाय जोङो ओरैबायदि आसरित बाथ्रा बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन बेखौहाय जुदि दायथ' लानायमोनब्ला मानो जमा जमा थादों मा खालामनो मा खारनै बेफोरखौहाय जुदि नोजोर होनायमोनब्ला हयथ' बे दावरावा जानाय नङामोन मानोना बिगुर गोसोमफ्रा जोंखौहाय जमनानै दंखायोमोन दिनै ससियेल मिडियायाव सोरबा सोरबाया बुंदों रायजो राजा नोंथांमोन एनडिएफबिखौ फोजोबनो नाङामोन एनडिएफबिफ्रासो जोंखौहाय रैखा खालामदोंमोन एनडिएफबिखौ फोजोबाब्लाबो जोंनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रासो गिनो गोनांमोन बेखौहाय नोंथांमोना मिथियो नामा जाय मानसिया ससियेल मिडियायाव कमेन्टआव होदों एनडिएफबिनि बाथ्रा नै बिथांमोनावसो आं सोंदों रायजो राजा नोंथांमोन हयथ' बिसोर बायदिया मोनथिया जानो हागौ एनडिएफबिनि समावहाय मा अबस्था जादों नाथाय दिनै जों 5 बोसोर रायजो सासन खालामग्रा गोदान सरकारखौहाय ओरैबायदि गोजोन जोङो नुनो मोनदोंमोन बेयाव खुनु दावराव दावसि गैया सोरबा हारसाजों सोरबा बर'जों अब्ला बेयाव एनडिएफबिया दङमोन नामा रायजो राजा नोंथांमोन सरकारखौ सासन खालामनो रोङा माथ्र फैसाल' हास्थायो नैबेनि खारनावनो दिनै जोंनि बर' हारिया
गोदाव सोराव जानो गोनां जादों। नोंथांमोना नाय सावगारियाव रायजो राजा नोंथांमोन बर' बिमानि फिखुङाव थफ्ला मेगनाव मोदै बे जाथाया दिनैनिल' नङा, बेयो सिगांबो जादों, बेखौ आं सिगांबो बुंबोबाय थादों। नाथाय मैया दाखालि देरफुनाय आब्लें उब्लें आल्टु फाल्टु मानसिफ्रा नुफेराखैमोन। दा दिनै नुबाय रायजो राजा नोंथांमोन, नंगौना नङा ना रायजो राजा नोंथांमोन? नुबाय दा बे समाव ना माबायदि जायो जाथिजों दावराव जायोब्ला आरो जाथिजों जाथि दावहा नाङोब्ला माबायदि अबस्था जायो दिनै नोंथांमोना नुबाय, नायनानै लादो। सोरबाया खुसि मोनदों, नाथाय सोरबाया दुखु जादों दिनैनि समावहाय। जायफोरहा खुनु साननाय हनाय गैया बिसोर बायदिया खुसि मोनदों दिनै। नाथाय जायफ्रा सहायनांदों, खारनांदों, दै अर जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गोजां बोथोरनि सम, बेफ्रावहाय बेसेबां खस्थ' मोनदों बेखौथ' मिथियाखै। दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर, बर'नि जायफ्रा खारनानै थाफैदों बेयावहाय जेबो बेबस्था गैया। अब्ला माबायदि सरखार जाखो जोंनि बर' हारिनि थाखाय? जुदि बेहा पावारानो गैयाब्ला होमब्ला बबे पावारखौ लानानैथो मोन 14टा पावार होनबाय थानाय बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी नोंथांमोन, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर' नोंथांमोना मा बुंबाय थानायमोन? 14टा पावार, मोनसेबो पावारानो गैया। ना दावरावखौ कन्ट्रल खालामनो हानायनि पावार, ना पुलिस फाथायनायनि पावार, बहाथो पावारालाय? मोन 14टा पावारा बहा? दिनै जों नोंसोरखौ सोंखारिनायनि सम फैबाय। जों गासैखौबो नंखाय बाथ्रा माब्लाबाबो बुङाखै। आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखानाय बर'जों हारसाजों दावहा नांनायनि समाबो फैफिननो हागौ। दिनै नुदों दा नोंथांमोना फैफिनबाय। बिराद गिदिर जाथाय जानो थांगासिनो दङमोन बे जाथाया। दिनैहाय जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोना एसे हुसियार जा। 163 BNSS लागु खालामदों, फोसावनानै होदों। बेखायनो जोंनि बर' रायजो राजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गावखौनो एसे हुसियार जाब्लानो जाबाय, जाहाथे आयेननि बिरुदि बेफोरबायदि अलखदाव गोग्लैया। रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आर्मि फाथायलायनांबाय। 3 दानावनो BPF सरखारनि समावहाय आर्मि फाथायलायनांबाय रायजोफोर। अब्ला बिनि सरखारा माबायदि सरखार? दिनै नोंथांमोना बुंगोन आंखौहाय सरखारखौल' बखियो। सरखारनिनो गोरोन्थिब्ला आं मानो सरखारखौ बखिया? आं मानो सरखारखौ बुङा? सरखारा नायनो हायैनि थाखायनो, सरखारा माने दैदेननायाव फेलुर जानायनि थाखायनो बेफोरो गासैबो जानो मोनदों रायजोफोर, मिथिबाय दा? दिनै माबा थार्ड पार्टिनि खोथा ओंखारदों, पलिटिक्सनि बाथ्रा ओंखारदों। बे अलखद समावहाय पलिटिक्सनि बाथ्रा ओंखारनाय, माबा थार्ड पार्टिनि बाथ्रा ओंखारनाय, बे मोजां नङा। सरखारा बेबायदि जानो नाङा। नुबाय देख जाथाया सोमजिनाय, बेयो सोरनि गोरोन्थि? बेथ' सरखारनिनो गोरोन्थि दा। अब्ला बेयावलाय सोरखौथो आसि थुनानै दिन्थिबावखो? सोरखौथो आसि दिन्थिबावखो? बेनो जाहैबाय सलायनो रोङै आदुवानि सरखार। मोनथिबायना रायजो राजा नोंथांमोन? दिनै आदुवा टाइपनि सासे लिडार जानायनि थाखायनो मोनफ्रोमबो बिसयावनो दिनै बर' हारिया बदनामबो मोनदों आरो मानो सोंखारि जागासिनोबो दङ। आरोबाव आं मोनसे बुंनो सानबावदों, हमारा जो न्यूज मीडिया लोग के आसाम से और नेशनल न्यूज में जो डालता है, और न्यूज मीडिया लोग भी हमारा जो 19 तारीख को कोकराझार कारागांव में जो घटना हुआ था उसके बारे में गलत मैसेज दे रहा है। उन लोग बिना सोचे समझे गलत मैसेज देके हमारा बोडो जातियों को बदनाम करने के लिए न्यूज बना रहा है। उसके बारे में भी मैं ये कहना चाहूंगा, आप लोग देखो, इस लड़के को देखो, इस लड़के ने क्या कहा इसके बारे में आप लोग मालूम नहीं हुआ होगा, लेकिन मालूम होते हुए भी आप लोग झूठ पर झूठ बोल के अपना न्यूज चैनल को ग्रो करने के लिए कोशिश कर रहे होगा।
लेकिन इस लड़के 15 साल के इस लड़के ने सीधे सीधे बात कहा, यहाँ कोई कैटल सूर नहीं है। हाँ, फिर भी आप लोग न्यूज चैनल में बाजा रहा है कि कैटल सूर बोल के ना, क्यों गलत मैसेज दे रहे हैं? आप लोग नेशनल न्यूज मीडिया है, आप लोग नेशनल न्यूज मीडिया होते हुए भी अच्छे तरह से आप लोग जानकारी बिना करके आप लोग क्या गलत मैसेज दे रहे हैं? ये गलत है। जानबूझ करके बोडो आदमियों को बदनाम करने के लिए कोशिश भी मत करना। हमें सब पता है, हमें मालूम है, इस लड़की के बाजी से हमें सबको मालूम है कि कैसे हुआ था वहां, कैसा ये घटना हुआ था। लेकिन आप लोग जानते हुए भी सोशल मीडिया में गलत मैसेज दे रहे हैं। आसामीज न्यूज से हमें देख रहे हैं। अच्छी तरह जान के, अच्छी तरह सर्वे करके आप लोग न्यूज देना चाहिए। ऐसा गलत न्यूज नहीं देना चाहिए। मेरे को अच्छा नहीं लग रहा है। हमें देख रहे हैं कौन कौन क्या मैसेज दे रहे हैं, कौन क्या न्यूज मीडिया बाजा रहा है, उसको मैंने भी देख रहे हैं। इसलिए मैं ये बात कह रहा हूं। दानिया रायजोफोर, नोंथांमोना बयबो नुदों जानो हागौ ससियेल मिडियायाव जोंनि बिटिआरआवथ' मोनब्रै जिल्लायावहाय इन्टारनेट बन्द खालामनानै होथ'दों। हयथ' गोबाङा नुवाखै ना, नाथाय आं नुदों माखासे आसामिस निउज चेनेला गलत तारिखेसो बाजायनानै होदों। नैबेखौ मोजां मोनाखै आङो रायजोफोर। बिनि सायावबो जोङो बाथ्रा बुंनांगोन, नङाब्ला बिसोरो बारानिफ्राय बारा खामानि मावगोन। बेखायनो आं सानो जोंनि बर'नि जेसेबांनाखि दल संगठन दङ, नोंथांमोनाबो एसे दायथ' ला। सोरबायदिया माबायदि निउस होदों। दिनै ससियेल मिडियानि जुग, गासैयावबो गोसारजोबो, गासैबो नुजोबो। बेखायनो बेफोरखौ दायथ' लानांगौ होननानै आं सानो। गोजोन्थों रायजोफोर, जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।